Hello guys, नोंथांमोनखौ आंनि कनिका बर' YouTube चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनै आङो जोंनि बारियाव मा फिथाइ सामथाइ दङ नोंथांमोननो देखायनो नाजागोन। मोजां मोनोबा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिबा स्टार्ट खालामनोसै। जोंहानि बारियाव मा फिथाइ सामथाइ दं नायनिथ' लोगोफोर। नै बिथिंजाय दङ लिसु बे सुमफ्राम फिथाइ गोजा थाइग्रा बिफांमोन नै। ओरैहाय मा दङ लिबुफ्रा नै जि मोजां थायदों। लिबु फिसा बियो जि थायखादों। ओमफ्राय ओरैहाय सिङावहाय मा दं नायनिथ'। नै ओरैबो लिबु बागान, लिबु गिदिर। नै ओरै मा होनो नारें आसुगुर खोमा बियो, नारें आसुगुर होनो। गिदिर गिदिर थायथारदों नै बेबो। ओरैहाय लिबुआनो जा दङ जोंहानाव। जोंनाव फिथाइ दङमोन एसे गोरलै थायहांदों। नुदोंना लोगोफोर मा फिथाइ बियो? नै गाहायाव गोरलै थायदों दासो नै। लिबुफोर गोजा थायखादों नै। गय बागान गोजा। नै ओरैहाय लिबु गोजा। नै ओरैहाय लिबु फिथाइ दंजोबो बागान नालाय इयो। गयबो दङ, गेजेर लिबु गायना होदों। बै जाम बिफां बियो, बे फांसेबाव बेहा फिसा जाथेसे। दा थायथ'वाखै खोमा, दासो बिबार बारहांदों। नुहुरला बेखौ। लिबुथार जोंहा मेला। नै ओरैहाय खमला बिफांमोन बियो, फिथाइया थायथ'वाखै। लिबुफ्रा नै आयै लिबु फिसासो बियो। नै जोंनाव गय देदेरे फाथै सिनारि होननाय दङ। नै फाथै सिनारि बिफां बियो जोंनाव बागानाव दङ। नै जा मोजां मोदोमबाय नै फिथाइ थायबाय। ए जि गोथाव मोदोमो, जाहैनांसिगोन गयजों। फाथै सिनारि बिफां गोथाव मोदोमथारो। गासिबो गयनि बागान बेफोरो ओरै दंजोबो। ओरै दंजोबो। अमाया नै जोंना। जोंना बागान बारिनिफ्राय फैबाय आङो। सान्दुङा लिसु जाहैनोसै एबार। जोंजाय रबारनि बागान सिङाव हाबहैनि। मोख्राफोरबो थाफैयो एखमबा जोंनाहाय। नै ओरैहाय जोंना रबारनि बागान सिङाव थांनि गय फुलि नायनि। जों बागान गोजा गासिबो। गय माने फुलि गायनायखौ नायफैनांगौ जायो एखमबा। बोरमाफ्रा सेस हाबना जाजोबो नालाय, बेनिखायनो नायनो फैदों। मोख्रा थाफैयो जोंना हाजो खाथिखायनो बागानाव हाबनानै एखमबा खालामबावदों नालाय गय गायहैनो। नै ओरैबो दङ गय फुलि खालामनाय। ओमफ्राय हाग्रा दुजोब्बाय, एवना होनांसिगौ। नै बेखौ सेस गायस्लायजोबनांगौ गयखौ। सिनाय थांबाय नामा? फुख्रिनि देखायहरनो हानोसै जोंनि फुख्रि यानो थायाखै ना दोननो। रबार्टआ फोराननानै बिदि जाबाय। फिथाइयाबो जा थायखादों, गोजौआवल' थायदों। नै ओरै बारिथिं जोंना थालिर हायथा होनो बेखौ।
नै थायदों बिथिं मोनसे ओरैहाय दंबावो नै ओरैबो थालिर हायथा नै मौसुमि बिफां बियो जोंना एबार फिथाइयानो बांद्राय थायाखै बागानखौ देखायखांबाय नोंसोरनो एबार जोङो आइजों आंजों दसे दिंखिया मैगं खाहैनो नागिरदों आइखौ नेगासिनो आङो दैसा बारनानै बै गय बागान मोनसे दं आरो जोंना दैसा बारनानै लेबुबो दङ थालिरबो दङ बेवहाय खाहैनो नागिरदों बागान मोनसेखौ नायथावथाव मानि बैसिना आवजार बिबारा जि मोजांबा बारदों हनै मादार इण्डिया फैलायबाय जों बिथिंजाय ने नै बिथिंजाय फैलायबाय जोङो दै बारनानै थांसैलाय बे बागान मोनसेयाव थांनाय जायाखैमोन दिनै नायनो थांसै गोबाव जाथारबाय खनसे खामनायनिफ्रायनो सोरबा सावनानै होनायनिफ्रायनो नायनाय जायाखैमोन जोङो आं थाङाखै आरो आइमा थांदों दिनै नायनोसै ओंखारनांगौ हाजो फिसा बिसोहायथ' गाहैना बायदों खोमा दाख्लैनि औवा बागाना बेमोन आइ मासि गोजौ मारै सफैबाय हाय गया हौरे र' नुथारसिगोन जोंनि बागान मोनसेखौ सफैसिगोन ट्रेना खाथियाव नालाय आरामनो होखायो ट्रेना फैबाय बेवहाय जोंना ओरैहाय दङ आरो गय बेखौहाय थांनाय माबायावहाय सावनानै होजोबदों सोरबा बागानखौनो मेगन सानानै ओमफ्रायो नैबेयावहाय सेस गय दंजोबोमोन थैबाय बेवहाय दुखुनांथावखा बै गेजेरनियाल' थाबाय गयफोरा बेवहाय गायफिनजोबनांगौ दा दहायनि बारियाव गय फुलि खालामनाया बेखौनो गायफिनगोन आरो दा लेबु दंना बेवहायबो मा बेहाय लेबु दं ओमफ्राय बै फांसे गिदिरालाय बे गिदिर मानो बिदि फिसा जाखो दा बेबो खामफादोंमोन नामाथाय खामजोबदोंथ' बिफाङा थैबाय जों बाजै खम बुखोमोदबायदोंमोन आयौ रावबो गैया थेवबाबो गय बै गिदिरा एसे मोजां स्र' जाबोफिनजोब्बाय नामा बे खावसेयाथ' थैजोब्बाय बेफोरो नै खासिखौ दा हाहोनोसो मोनखानांसिगौमोन सेस रुज'फिनजोबलाय नै खासिबारि जासिगोन बे माबा थुरि बागाननो ओमफ्राय बेवहाय दा गया खम मोजां जासिगौमोन सोर सयब'आबा सावलांखो गिदिरखामोन बिफाङा जा थायखायोमोन सेस खामजोबदों नै अबस्थायानो दा माबायदि कन्डिसनाव फांसेयाबो नै खामनानै दाबो बिदिनो दं नै सावनानै होग्राफ्रानो सावलांबाय बेथिं गया खावसे दंजोबो आरो नैबे साइडआवल' गैला बेसेबां खामजोबलांखादों खामनानै बेबायदि जाजोबदों जोंना खामनानै माबा जानो हायासै बिदि जाबाय गयफ्रा नै खामनानै माखासे थानाय बियो जि थाइखायमोन बेना बागान खामजोबनानैनो गैला सावनानै होनानै मोनजाला दासो जाखांहांफिनजोब्बाय सावना होग्रायासो मोनथाय मा ना बागानखौ सैगोथार मानसिफोरानो हासि खालामोहाय खामनानै आंलायलांनाय गयखौ दा गायोबाबो थुरियानो जाजोबगोनदां ना मा कमप्लिट खालामजोबनांगौ हरैबो दं आरो गया नै ओरै खामजोबलांनायमोन बेयाव लामनो ओरैहाय गायफिनजोबनांगौ गय थोरिल' बिथिंजायहाय नै बे बागान मोनसेथिं फैदोंलाय जि माबा जाबायलै थोरिल' ओरै बिफांफोर दङ ओरैहाय बिफां गय ओरैहाय लागायजोबनाय इयो नै गयफोरा इयो थाबाय ओरै गोथौथिं हाबहैनो बाबाय जोङो थैसिगोन मोसौसो हाबहोलाजोबो नै गयफ्रा माने फिसा बायखौ गायहोदों ना बेखौ हाग्रा फुवा मा फुवा बिदि दोनजायो फारसेथिंजाय बिथिंजाय आंनि बिथिंजाय हाया बिराद गिदिर आरो जोंना गुवार ओरैमोन दहायनि फारसेया हाबोबाय ओरैथिंजायनिया नुहुरला रोमै ओमफ्राय ओरै फारसेथिंजाय फैबाय ओरै दं गयाव ओरैहाय थायहांजोब्बाय एबार फुंगोन बिसोरो अबा बिथिंजाय थाङो जोंना हाया फुरांबायनो जानला बिसोर मा हान्दों मानसिफ्रा खैजिमा बिदैसो हान्दों नामा ओंखारलांनोसै जोङो खोमसि जाबाय खाजु बादामसो नामा बियो खाजु बादाम ना सुमफ्राम ना दिंखिया खानोसै
มาได้เพื่อนหรอนะมาได้เพื่อนแบบเถอะถ้าอะไรหลังพี่น้าเลยคนเชื่อมาออกมาจริงๆเนี่ยชื่นตัวเชื่อลงมาจ้าเมื่อจังคาลิบาราตุลิบาริอาเต้นเจอเมื่อจังบาร์นังขายวันเดิมเมื่อนั่งเราไอชิฟลังช่างไอชิงเลยเดี๋ยวจังเมื่อจังเมียงจะไปทางกันสิMinggu baik, Krishna baik jangan nuau kakang nane, dingsya kakang nane, bagan nai nane. Bye bye, lega per next video lega man pinsigan.